किनाराम बर' नङा डिम्बेश्वर मुसाहारिसो किनाराम बर' होननानै गावथारलाबायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै मोनसे जोङो दुखुनांथाव खौरां बा खास्रि बास्रि खौरां बेखौ जोङो सावरायनो नागिरदों। अब्ला लोगोफोर जाय बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो हागोन आरो भिडिअखौ लाइक खालामाखै लाइक खालामनो हागोन। अब्ला जों दिनै माखौ खोथा सावरायगोन बेखौ नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै गोबां मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां खौरां सफैदों। मैयाहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दैफां ओनसोलाव सासे बर' सुबुंखौ पुलिसा सिखावनानै बा मस्ट वान्टेड सिखावनानै गावदोंमोन आरो बै गावथारजानाय सुबुङा बे नङा आरो बे सुबुंखौ किनाराम बर' न'खरनि मानसिफोरा लांनानै फबदोंमोनबोमोन। नाथाय किनाराम बर' नङा बियो न'खरनि मानसिफोराबो सिनायाखै नामा बे मोनसे सोंथि जानानै फैदों। दा गोबां दुखुनांथाव खौरां बियो किनाराम बर'आ दा गैया खारलांबाय। किनाराम बर'आ मस्ट वान्टेड सिखावमोन नाथाय किनाराम बर'खौ गावथाराबालासिनो गुबुन सासे सुबुं जायनि मुङानो जाबाय डिम्बेश्वर मुसाहारि बेखौ गावथारनानै किनाराम बर' होननानै फोरमायबाय पुलिसा। नाथाय बे किनाराम बर' नङामोन। दा बे जाथाया दिनैसो सोराङाव फैदों मानोना बेनि बिसि जेनेबा डिम्बेश्वर मुसाहारि बिथांनि बिसिया गाबै गाबै बुंदों गावनि हौवासोमोन आरो जेबो माबा खालामालासिनो इनफरमेसन बुथुमाबालासिनो न'खरनि मानसिफोरनो हरबाय ओमफ्राय मानसिखौ फबबायनो। बे माबायदि जाथावो बेखौथ' जेबो मिथिला जायखिया मैयाहाय गावथारबाय फबबायबोनो। दा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव खौरां। दा बेनि सायाव पुलिसफोरा मा खालामगोन आरो पुलिसफोरा बे किनाराम बर' एफा मस्ट वान्टेड बा बेखौ सिनायाखैमोन नामा गावथारखांनानै बे मोनसे सोंथि जानानै फैदों। मानोना पुलिसफोरानो बे किनाराम बर'खौ नागिरगासिनो दंमोन नाथाय नागिरसेयावबो बेखौ बोरै गावथारनानै बेखौनो किनाराम बर' होननानै बुंनो हाखो। सिनायखाबासो नागिरगोन नङा होमबा लोगोफोर। दा सिनायाबालासिनो बिदि बोरै नागिरलाबायनो आरो गावथारखांनानैबो बिसोर सिनायाखै नामा बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि जानानै दङ। मैयाहाय खौराङाव बुंनाय बायदिब्ला बे किनाराम बर'आ दरसेल' रायजो नङा गुबुन गुबुन रायजोनि पुलिसफोरजों नागिरजानाय मस्ट वान्टेड सिखाव। दा बेबायदि मस्ट वान्टेड सिखावखौ पुलिसफोरा सिनायासै नामा गावथारखांनानै बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आरो बेनि सायाव बे जाथायनि सायाव जोंनि बर' हारिजों देरहाहोजानाय दैदेनगिरिफोर बिथांमोना मा बुंनो सानगोन बा मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। अब्ला लोगोफोर जुदि नोंथांमोना मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो बे मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो सोंथि गोनां जाथाय। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। जानायाथ' दाखालि बिस्थिबारखालि जोङो न'निफ्राय ओंखारलांदों ओमफ्राय अबाव फिसाजो माहानोबो बिहामजो माहानो आंथ' हाबायाव दङमोन बिहामजो माहाखौ खिन्थालांबायनो ओंखाम जानो थांनि जों हाबायाव होननानै ओमफ्रायथ' मानसिया गैया मैयासो फन हरबाय आङो। फन हरनायाव फनाबो नाङा होनबा गोसोखौ बोरैबा मोननानै आङो मैया निउसखौ नायबाय निउसखौ नायनायावसो नुदों आं मानसिखौ ओमफ्रायथ' नायनायावथ' दा मानसियाथ' जोंहानि नामखौ होबाय दं खेनारामनि। ओमफ्राय बेखौ बोरै बुथारनो मोनखो ओमफ्राय इया बोरै खारखुमानो मोनखो बोरै मानसिखौ सिनायदोंना सिनायाखैसोलाय खेनारामनि फट'खौ माबायदि बे मानसिया माबायदि आरो बे मानसिखौ लांनानै मानो फबना दोनहैनांगौ बिसोरो न'खरनि मानसिया। आंनो नांगौ माबा दा आंनो प्रुफबो नांगौ आरो मानि थाखाय लांनानै दोनै बिदि खालामखो बिसोर मानसिखौ फबैनांगौ मानो मानांगौ थानानिफ्राय मानो हरनांगौ इदि मानसिखौ सिनायदोंना सिनायाखै सोर असिमोन इयो सिनायनायना सिनायो इयो मानसिनि महरखौ थैनाय मानसिया माबायदि खेनानि महरा माबायदि नुदोंना नुवाखै इयो माबोरै लांनानै हरदि हलाव लांनानै थानानिफ्राय लांनानै मानसिखौ फबैनो मोननांगौ। मानसिया जानो हागौ सिखाव दाखायत जाबाबो बिसोरो नागिरनानै नाम दखाखौ लानानै न'खराव गथाय फैनांगौमोन बिसोरो न'खरावथ' इसोरो गथाय फैयाखै जायनि न'खरनि मानसि होनदों बिसा लांनानै बेयाव लांनानै फबना दोनहैबायनो दा होननाय मथे जोङो खोनानाय मथे दा जोंनो थांनो नागिरदों थानायाव बिनि नामा खेनाराम खेना बर' ना मा होनो थैनाय मानसिनि नामखौबो खेनाराम होनगासिनो दा इसोरो फटक माइनि खेनारामनि होजोब्बाय इयाव। ओमफ्राय दा थैनायाथ' जोंहानि डिम्बेश्वर मुसाहारि ओरैनो गब्ला होनो जिउ गोमानाया गब्ला होननाया जिउ गोमानाया आंनि हौवा। बिसोरबो मानि थाखाय थांदो जोंनोथ' खिन्थालाङाखैना जों आरो हिनजाव मानसिनिल' खिन्थालांनो बेफोरखौलाय इसोर अबाव थाङो अबाव थाङा।